गिबिसिनथारावनो बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आं दिनै नोंथांमोनजों गितफोरनि मोनसे बाइबेल सारि लानानै नोंथांमोनजों सावरायनो थाखाय थामथिम जादों। बेनो जाहैबाय गितफोरनि 23 बालाबनि 4 सारि, मोनसेल' सारि। बेयाव बेबादि लिरनाय दङ, आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा, मानोना नोङो आंजों लोगोसे दं। नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। बियो जाहैबाय डेभिडनि मेथाइ। उन्दै समावहाय बियो लावखारमोन, मेन्दा गुमग्रा लावखारमोन। नाथाय मोनसे समाव इसोरनि गिदिर अभिषेकनि गेजेरजों बियो राजा जादों, जुदायारिफोरनि गिदिरथार राजा जादों। आरो बियो जेब्ला राजा जादों, बे गासै खन्थाइफोरखौ एबा मेथाइफोरखौ रनसायनानै डेभिडआ बे गोथार शास्त्रआव गालांदों। बिनि बे रनसायनाय खन्थाइनिफ्राय जोङो बेखौनो मिथिनो हायो, आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। माने बियो उन्दै गथ' समावहाय बिदा फंबाय 8 सानि गेजेराव बियो उन्दैसिन। बिनिफ्राय बियो मेन्दा गुमग्रा लावखारमोन। 5000 बोसोरनि सिगां बै समावहाय मानसिनि अनजिमानिफ्राय जिब जुनारनि अनजिमायासो बांसिनमोन। जों जेब्ला बाइबेलाव ध्यान खालामो अब्ला बे आयदाखौ जों हमनो हायो। बिनिखायनो मेन्दाफोरखौहाय जिब जुनारफोरनिफ्राय रैखाथि खालामनांगौआ बियो लावखार एबा मेन्दा गुमग्रानि आखायाव थायोमोन। आरो जिब जुनारनिफ्राय बे मेन्दाफोरखौ रैखाथि खालामनांगौब्ला बिहा बोलो एबा साहस थानांगोन। बै समाव एसे बुरजा मोसा मुफुर सिंहफोरनि गेजेराव डेभिडआ उन्दै समावहाय बियो गावनि मेन्दाफोरखौ मासेबो आद्रि खालामालासेनो बियो बेबादिनो मोसा सिंहफोरनिफ्राय रैखा खालामदोंमोन। बियो गियाखैमोन मोसा मुफुरखौ। गियिनि जाहोना जों बेवहाय बे बाइबेल सारियाव फरायनानै मोनबाय, आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। आं गिथारा। खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव माने अरनबारि हाग्राबारिनि गेजेराव दरसि दरलाबाव जिब जुनारफोरनि गेजेरावबो आङो जेबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानो? बियो उननि सारियाव बुंदों जाहैबाय, मानोना नोङो आंजों लोगोसे दं। इसोरा डेभिडजों अरायबो लोगोसे थायोमोन। मानोना बियो उन्दै समनिफ्रायनो सैथो आरो धोरोमियामोन। बियो धोरोमियाखायनो इसोरा बिखौ हामजादों। उन्दैनिफ्रायनो इसोरा डेभिडजों लोगोसे थादों। बिनिखायनो बे गिथावथाव अरनबारियावहाय मेन्दा गुमनायाव बियो मोसा मुफुरफोरखौ गियाखै। गंसे थखन लानानै बियो मेन्दाफोरखौहाय सिंहफोरनि खुगानिफ्राय, मोसा मुफुरनि खुगानिफ्राय बियो रैखाथि खालामदोंमोन। जिब जुनारफ्रा बिखौ मुंबो आद्रि खालामनो हायाखैमोन। मानोना इसोरा बिजों लोगोसे थानायखाय इसोरनि रैखाथिखौ बियो मोननो हादों। आरो इसोरानो डेभिडजों लोगोसे थानायखाय बियो साहस गोरा जादों। बिनिखायनो बियो जेब्ला देरबाय आरो जुदायारिफोरनि सासे गेदेर राजा जाबाय, बे धोरोमियानि थाखायनो बियो सैथोथारनि थाखायनो इसोरजों हामजा जानानै इसोर जिउहाया बिखौ जुदायारिफोरनि राजा फसंदों। जेब्ला गेदेरथार राजा जादों, बे समाव उन्दै समनिफ्राय लानानै गावनि रायजो खुंनायखौ बियो बेबादिनो खन्थाइ रनसायनानैहाय गितफोर बिजाबावहाय बेबादि रनसायनानै गालांदों। दा डेभिडनि जिब जुनारफोरखौ गियिनि जाहोना जाबाय एकमात्र बियो इसोरखौ सिबिग्रा सैथो धोरोमियामोन। इसोरा बिजों अरायबो लोगोसे थायोखाय बियो जिब जुनारफोरखौ गियाखै आरो जिब जुनारफ्रा बिखौ आद्रिबो खालामनो हायाखै। जेब्ला बियो महाराजा जादों, बे समावबो बिहा गोबां निदानफोर फैदों। हाजार हाजार मानसिफ्रा बिनि जेंना सिखारदों, बिनि जेंना दावहा नांदों। एनेखि बिनि फिसाज्ला अबशालनाबो बिफानि जेंना मावदों। आरो डेभिड राजानि सान्थ्रिफ्रा हादांग्राफ्रा खावसेया अबशालमजों लोगो लानानैहाय डेभिडनि जेंना सिखारदों। नाथाय डेभिडखौ बिनि फिसाज्ला आरो
बिनि सुथुरफ्रा आखाइ होनो हायाखै। मानोना बियो इसोरजों अरायबो लोगोसे थादों आरो सैथोजों सोलिदों। बिनिखायनो बिनि बे खन्थाइ बिजाबाव जोङो फरायोब्ला गोबां बिनि मोजां मोजां सुजुनाय परामर्शखौ मानो बियो एसेबां बोलोगोरामोन, साहसगोरामोन, बेफोरखौ बिनि खन्थाइनिफ्राय, मेथाइनिफ्राय मोननो हायो। गितफोरनि 3 बालाबनि 6 सारियावहाय फरायोब्लाबो बेयावहाय बियो बेबादि मोनसे खोथा बुंदों। 10,000 मानसिफोर आंनि जेंना बेंदिंब्लाबो आङो बिसोरखौ गिनाय नङा। 10,000 मानसिफ्रानो बेंदिंब्लाबो आं बिखौ गिनाय नङा होननानैहाय बेवहाय डेभिड राजाया खन्थाइयाव रनसायना गालांदों। आरो बेबादिनो गुबुन गुबुन सारिफ्राव नायलाबो बेबादिनो नुलांबाय थायो। 91 बालाबनि 7 सारियावबो 1000 जन गोग्लैब्लाबो बिफोरो नोंनियाव सफैनाय नङा। बेबादि गिदिर गिदिर निदानफोर, दावहाफोर, मोरोन बेरामफोर, थैग्लुंनायफोर, निदानफोर हादरनाव जायोब्लाबो जाय मानसिफ्रा इसोरनियाव भरसा खालामो, धोरोमनि लामाजों थाबायो, सैथोजों थाबायो, इसोरनि बोसोनाव थायो, बे मानसिफोरहा बेबादि निदानाव सफैनाय नङा। बेखौ डेभिडना बे खन्थाइनि गेजेरजों बुंदों। 1000 जन गोग्लैगोन नोंनि मोखाङाव, थैलांगोन, महामारियाव थैलांगोन, दावहायाव थैलांगोन। नाथाय नोंजों लोगोसे फोरबुआ थायोब्ला बे जाबाय नोङो धोरोमिया सैथोजों सोलिनानै इसोरनि बोसोन थाबायोब्ला नोङो 1000 जन मोखाङाव गोग्लैब्लाबो नोङो बेयावहाय आद्रि जानाय नङा। डेभिडना बेखौ बुंदों। बेनिखायनो आङो बे बाथ्राखौ लानानै दिनैनि बे गोदान बोसोरनि गोदान दानाव, जानुवारि दानाव अनजाग्रा बिदा फंबाय एबा आंनि खृष्टान बिदा फंबायफोरनो बेखौनो परामर्श होनो थाखाय हास्थायदों। जोंनि मोखाङाव गिदिर निदानफ्रा फैगासिनो दङ। जों मिथिनो मोनबाय 2 फेज जानानै थांबाय कर'नाया। 2021, 2020 देग्लाय 2022 मायथाइ। बेयावहाय जों निउसाव, ससियेल मिडियायाव नुनो मोनदों बे 3 फेजनि बा 3थि नुजाफैगोन कर'नाया जोबोद गाज्रिसिन आरो बिनि सन्देरनाया गोख्रैसिन होननानै जों खोनानो मोनदों। आरो जों दा नुनो मोनबाय जोङो प्राइमारियावहाय जोङो स्कुलखौ बन्द होनांबाय कर'नाया बारा जानायनि थाखाय। जोङो ससियेल मिडियायाव फोसावनाय बादिब्ला बियो गाज्रिसिन जागोन होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। आरो माखासे इसोर सिबियारि नाबिफ्रा बुंगासिनो दङ गाज्रि बोथोरफ्रा सफैगासिनो दङ होननानै। बिनिखायनो आङो बेखौनो बुंनो हास्थायदों, बे गासैबो जाथायफोरखौ हमजोबनानैहाय देग्लायनि बे 2022 मायथाइयाबो सुबुं माहारिनि थाखाय मोनसे गाज्रि बोथोर जागोन। बेखौ साइन्टिस्टफ्राबो बुङो आरो जोंनि गोथार बाइबेलाबो दिन्थियो आरो माखासे नाबिफोरनि गेजेरजों इसोरा बेखौहाय रायथिगासिनो दङ। बेनिखायनो बे निदाननिफ्राय नोंथाङा माबोरैहाय खारग'नो हागोन? बे निदाना जोंनि मोखाङाव सफैबाय। दा कर'नाया बांसिनाव बांसिन सफैबाय। दा बोसथि गफायावबो साफा सानै बे बेमारफ्रा नांदेरगासिनो दंसै। जानो हागौ थाबैनो बे बेमारा गोसारगोन आरो गोबां मानसिफोरा जिउ गोमालांगोन। दिनै जानुवारि दाननि 14 खालार अल इन्डियायाव दिनैनि कर'नाजों थैनायनि हारा जाहैबाय पारसेन्टेजआ 184 थैनायनि दिनैनि सानावहाय। बेफोरखौ नायोब्ला निउसाव होगासिनो दङ थाबनो बारा जागोन होननानै। बिनिखायनो अनज्लायग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, नोङो सासे इसोरखौ सिबिग्रा जानानै बे महामारिनि समाव, बे थैब्रुनाय बोसोराव, बे निदानफोराव नों गावखौ माबोरै रैखाथि खालामनो सानो? नों मा सानो? नोङो सासे फोथायारि हिसाबै, नोङो सासे खृष्टान हिसाबै बाइबेला जोंखौ मा परामर्श होयो? बिगियाना जेरैखि परामर्श होआ मानो जों बिखौ ना होननो थाङा। नाथाय गोथार शास्त्रआ बेखौनो बुङो गासैनिबो रैखाथिगिरिया
फोरबोआसो डेभिडना बेखौनो खनले खनले गितमालायावहाय इसोरखौ बाख्नायनानै मेथाइनि गेजेरजों फोरमायदों फोरबोनियाव बरसा खालामनायानो बयनिख्रुइबो साबसिन नोङो गावनि बोलोआव गावनि बुद्धियाव गावनि रोंनायाव सोनारा लाबानो फोरबोनियाव सोनारनाया बयनिख्रुइ साबसिन बियो उन्दै समनिफ्रायनो बियो फोरबोनियावहाय सोनारदों धोरोमनि लामाजों थाबायदों बिनिखायनो बेबादि जुनादफोरनि गिख्रंथावथाव जुनादनि बोलोनिफ्रायबो बियो देरहासार जादों बियो गंसे थखन लानानैनो गावनि मेन्दाफोरखौहाय सिंह मोसा मुफुरनिफ्राय रैखा खालामदों आरो गावबो रैखाथि मोनदों आरो जेब्ला महाराजा जादों बे समावबो हाजार हाजार मानसिफ्रा बिनि जेंना सिखादों दावहा नांदों जुजिदों नाथाय रावबो डेभिडखौ फेजेननो हायाखै बे फेजेननो हायैनि गुदै जाहोनखौ डेभिडना गावनि मेथाइजों रनसायलांदों एकमात्र इसोर जिउहानि दयाजों बियो गासैयावबो देरहासार जानो हादों होननानै बियो बे खन्थाइफोरनि गेजेरजों जोङो फोरोंलांदों बिनिखायनो जोंनि मोखाङाव नुजाफैगौ जिनाखि महामारि बे महामारिनिफ्राय खारग'नो थाखाय जों फोरबोनियावहाय बरसा खालामनानै सैथो नंगौजों नांथाबनानै थानाया जों साफ्रोमबो खृष्टान बिदा फंबायफोरनि बरसा खालामनांगौ गुदि मावनांगौ हाबा होननानै आं बेखौनो परामर्श होनो थाखाय हास्थायदों आं मोनसे बाइबेल सारि फरायनायजों दिनैनि रायथिनायखौ बेयावनो दोनथ'नो हास्थायबाय बे जाबाय गितफोर 34 बालाद 19 सारि धोरोमियाफोरहा गोबां निदान थाब्लाबो फोरबोआ बेफोरनिफ्राय बिसोरखौ गहोयो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर फैथों जों बे निदाननिफ्राय खारग'नो हाबो जानो हागौ बेनिखायनो जोङो फोरबोनियाव बरसा खालामनाया जोंनि थाखाय गोनां जोङो मानसि हिसाबै जोङो उजिबायब्ला थैखागोन नाथाय नोङो थैनानै थांब्लाबो थैनायनि सिगां नों ख्रिस्ट'खौ मोननाया जोबनो गैयै गोथां जिउखौ आजावनानै थानाया आरो गोदानै सारि जानानैहाय नोङो थामथिम जानानै सिरि मोननानै थानाया नोंनि थाखाय गोनांथार जोङो जिखि मुगायावनो थैलाङा मानो जोङो थैलांनायनि सिगां सुस्रा जानानै गोदान सारि जानानै जोबनो गैयै गोथां जिउखौ आजावनानैहाय थामथिम जानाया गाहामथार बेनिखायनो खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव थामथिम जानो हाथोंसै आं साफ्रोमखौबो बेखौनो बानजायनो हास्थायदों जोङो थैनायनि सिगां नों ख्रिस्ट'खौहाय नों आजावनांगोन आरो ख्रिस्ट'खौ नों मोननांगोन गोथार जिउजों सुफुंजानांगोन अब्ला नोंहा थैनायनि उनावबो गनाय दङ आरो सिखांफिननाय दङ जोबनो गैयै गोथां जिउ दङ खोनासंग्रा साफ्रोमनिबो सायाव इसोरा गिदिर बोर लाबोथोंसै आं बेयावनो दोनथ'बाय आमेन